गोसोआबो बेसेबा गिदिरथारमोन। आं दिनै जेबो खामानिखौनो मावनो हानाय नंला माथो। बोरैथ' हाबनो मोनखो नोंनि आथिङाव सु? नोङो मोजाङै नायना थाबायाखैमोन आरो। आं रायज्लायबाय थादोंमोनलै, सिङाव नायाखैमोन आङो आनै। एसेबां गिदिर सु बे लामायावलाय बोरै थाफैखो? सासोदोंलै, सुआबो जि गिदिर गोलावखा, नोंलाय माथो नुखादोंआनो आनै। आं दिनै खामानि मावनो हानाय नङालै आनै, नोंनो मावदो दिनै, आं हानाय नंला मार साखादों। बिजि लाहैनो नामा? थौ बिजि लाहैनो बालाय सासोदोंबा। बिजि लायालाय आं गिसोयो। ओरैनोबा सानायनि बिजि लाबाथाय दोखो साखायो। होनबालाय सासोदों बालाय बोरैथ' थानो, बेफोरबायदिनो गाख्रबबाय थानोसै सासोदों होननानै। सादों नालाय सानायखौलाय सानाय होनना बुंदों आरो आंसो मिथिगौ। फन रायज्लायदों आरो एसेबां गोसो होथाबनानै रायज्लायनांगौ जाबाय आरो। एसे गुबुनथिंजायबो थाल लानांगौ आरो, सिङावबो सायावबो। सोरजों रायज्लायनायमोन? ना बै राहुल लामा होननाय सेंग्राजों नों रायज्लायबाय थादोंमोन? औ, बेजोंनो रायज्लायदोंमोन आं। ओमफ्राय जों आयंमोननि फिसाजोनि फिसालानि बागै रायज्लायदोंमोन आं, बिबारिमोननि। बिबो सोंबाय नालाय आंबो बुंबाय। साला बिसोरनि थाखायनो बिसोरनि नामखौनो लाला आं एबारनिफ्राय। गावगायानो जेबोखौनो थाल होआखै रायज्लायनो मोननायखाय, मालायखौलाय दाय हमबालाय मा जानो? गावगाया सुब हाबदों, मालायखौसो दाय होबाय। आरो बिसोरथ' नोंखौ जेबो बुङाखैना, नोंसो बिसोरखौ बुंदों। मा रायज्लायनाय बिसोरनि बागैलाय? ना रायबाय थानायमोन हौवानि सिगाङाव नोङो? हाबा बिसोरनि थाखायनो आं दिनै नोंसानियाव रुवाथि थानांगौ जादों। आइ आफा, बिबारि, थिल्लु, आंखौ रावबो सैया, माने राहुलखौ मोजां मोननायनिफ्रायनो आंखौ रावबो नायनो हाया आरो। बयबो सैया खालामबाय थायोमोन आरो बोरैबा रायज्लायथारोमोन गोरायै। न'नि मानसि जाना बिसोर साला आंखौ बुजियासै, आंखौ सान्थियै थानो होआसै। आरो आङो अनजालुजों फाथैलाय बिसिदों, बेयो आंनिसो गोसो। आं अनजालुखौ इसेबो नायनो हाया नालाय, आं बेजों संसारखौनो जानो हालाबा होमबा आं फाथैलाय बिसिया मा खालामनो देनाय? बेनिखायनो बिसोरनि बाथ्रा रायज्लायबानो आं बिसोरखौ माने रागाल' जोङो, रायनोल' लुबैयो। हामाहाय बेफोरबायदि मालायखौ रायखुमाबाय थानो हामा, मिन्थिगौ ना? दा नोङो सुहाब जाबायना। नायबासो हामा दे, बिसोरनि थाखाय आङो न' गारना फैनांगौ जादों, मिन्थिगौ ना आनै? नोंसानियाव रुवाथि थाफैनो गोनां जादों। नों लाखियामोनबा आंलाय सोरहानाव थागौमोन? इस, माबा बिसोरो नोंखौ होखारहरदों नामा? बिसोरोथ' होखारहराखैना, रावबो होखारहराखै। होखारहरलाय नाङालै, बाथ्रा बुंनायफोरावनो बुजि मोनो। हाव, नोंदि दा अनजालुजों हाबायानो जाबायना, मोजांबाबो गाज्रिबाबो। आरो बियोथ' नोंखौ गोरोन्थि जानायनि निमाहाबो बिदोंमोन। माने बिसोरनि मथेबा खेबसेखिनिखौ निमाहा होनांगौमोन आरो। आंनिबाबो निमाहा होनांगौमोन। दा मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो आं बुंबाय आरो दिनै। आंसो मिन्थिगौलै आनै, नोंसोर जेबो मिन्थिया, मिन्थिगौ ना? आंसो जाजादों। दे माथो बुंबावनो आरो। बे आनैखौबो आङो सैथाला थानोसो बासोबायमोन आं, नाथाय उपाय गैया। भगबान, बे गथ'आलाय दहायनिफ्रायनो गेलेगासिनो नामायो? ओइ आबा, गगा मोनगोन। फै होनदोंना, फैदो। मान जानो जाबाय, फैदो, आं नोंनि थाखाय दावदै एवदों। फै आबा फै। फैदोंना फैयाखै ना आंजों बुजानो लुबैदों नों गथ'? गथ' मोनथिबाय? गोसाथार लोमजाबासो मोनथिगोन, मोनथिबाय? फै। बे गथ'लाय मा एसेबां अख्रालै? बुजानो लुबैमारदों ना मायो नोंलाय? गथ' साला नों बाथ्रा मानियाना? दहायनिफ्रायनो दैजों गेलेगासिनो, साला गथ' लोमजाबा मोनथिगोन नोङो।
थाहायाबा मानो बेफोरबायदि नोङो अख्रा आरो फंसे बुंनायानो एथ'बा गाबबाय आरो नोङो बेफोरबायदि दैजों गेलेबाय थाबाथाय लोमजागोन मिन्थिबायना सिरिथाय गथ' मा सेल रखम गाबबाय थायोलै ओरैनो नोंनि नामखौ सियाल बोराय दोनाखै आं अह' गथ'खौलाय मानो सोगाबगासिनो नोङो बिमा मानोथ' होनबा इसेबो बाथ्रा मानिया दहायनिफ्रायनो दैजों गेलेगासिनो लोमजाबा मा जागोन ओंखाम जानो लिंबाय फैनो नागिरा आं आरो अख्रा खालामनायखाय खेबसे थाव लागायना होबाय मानोथ' बुलाबायनांगौ गथ'खौलाय बुवाबा जाया नामा मोजाङै बुरखायना लाबोनांगौ खालि बुनाय रायनायल'थार बांद्राय अख्रा खालामबालाय खेबसे खेबनैखौलाय बुखानांगोन आरो नोङो जुदि गावनि फिसाफोरखौ इसेबो बुवाबा इसेबो रायाबा खर'आसो माथो देरलांबाय थागोन फंसे फंनै बुनांगोनबो रायनांगोनबो आरो सम सम बाथ्रा लाथाराबालाय फै आबा फै हामालाय आबा हामा गाबबाय थानाङा दे नोंबोलाय मानोथ' दुस्थ' खालामो आइनि बाथ्रा मानिनांगौ ओइलाय दैयाव गेलेबाय थानाङा दे आबा लोमजागोन ना दैयाव गेलेबाय थाबाथाय लोमजायो आरो माम जानांगौ ना आइया माम जानो लिंबानो नोङो जानो फैनांगौ आबा नोङो थाब देरनो लुबैयोना लुबैया हा बुंनाय आबा होनबा नों जुदि ओंखामखौनो जायाबा बोरै देरगोन देनाय ओंखामफोरखौ जानांगौ आइया ओंखाम जानो लिंबानो ओंखाम जानांगौ आबा होमबासो देरगोन नोङो जायाबा बोरै देरगोन दे थांदो थां बिमा ओंखामा खुरहैदो जोंहा सानैबो ज'नो जागोन ना आबा दे फैदो सानैबो बिफा फिसाला आं ओंखाम खुरनोसै नोंबो बाथ्रा मानिया नालाय आइनि बेनिखायनो बुजायो आरो बाथ्रा मानिदे बाथ्रा मानिग्रा खालाम नोङा आबा दे थुदो जोंहा दानिया ओंखाम जाहैनोसै ओंखाम जानांगौ थाब देरनांगौ आंनि आबाया गेबगांखौ फन खालामनि र' सिगां जालांबाय एबारनिफ्राय आङो गेबगांजों मोजाङै थानो नाजागोन रागा जोंबाबो मायबाफोर बुंबाबो आं धैर्य हमना थानांगोन बेफोरबायदि समान समान नांज्लायबा मोजां जायाथ' सासे नङाबा सासेया सिं जाथाना थाथारनांगोन अब्लासो जोरना थायो नङाबा बिदिनो सानैबो जुदि समान समान नांज्लायोबा बेफोरबायदिनो गारलायनाय माबालायनाय बेफोरबायदिनो जायो मोजांबाबो गाज्रिबाबो आं गेबगांजों हाबायानो जाबाय गेबगांजों मिलायना थानांसिगोन आङो नङाबा नुवाखै आं साननैसो न'आव थाहैनायावनो बाजैया आंखौ मा बुङाखै दाखालि सानसे नङा सानसेथ' आइयाबो थैलांगोन आइया गैयाबाथ' आङो न'आवनो थाहैनो हानाय नङा बेनिखायनो हौवाजोंनो मिलायना थानांसिगोन आरो हौवानि न'खरनि मानसिफोरजों बुंनो थाङोबा आंनि हौवानि न'खरनि मानसिफोरा गाज्रि नङाथ' आंनो बांद्राय दिन्थियोमोन आं मानो बेफोरबायदिमोन सिगाङो आं मानो एसेबां गाज्रिमोन बिमानो एसे फैसा होलांनायावनो आं मानो गाज्रि मोननांगौ दिनै आं मानो एथ'ग्राब मेगन सानांगौ बिमा बिफाया उन्दैनिफ्रायनो एसेबां खस्थ' खालामनानै फरायहोबोबाय देरहोबोबाय दा बे फिसालानो जुदि उनाव फैसा खामायनानैबो बिमा बिफानो थाइसेबो फैसा होआबा एसेबो मदद खालामाबा माबायदि खोथा जागोन देनाय माथो भाबनांगोन नाथाय गेबगाङा बेफोरबायदि नङा गुबुनफोरबायदि नङा मालाय बिमा बिफाखौ बुजियो उनाव जुदि आंनि बिहामजोआबो
आंनि फिसालाया आंनो फैसा होनायखौ जुदि बिहामजोआ नुनानै गाज्रि मोनोबा बा नांजायोबा आं माबायदि मोनगोन दिनै आंथ' जोबोद दुखु मोनगोनलै आंनि फिसालाया जुदि आंनो फैसा होनायाव बिहामजोआ जुदि बाधा होयोबा गाज्रि मोनोबा आं जोबोद दुखु मोनगोन नाथाय बे बाथ्राखौ आं दासो बुजि मोनदों आं सिगां साननो रोङामोन बेफोर बाथ्राफोरखौ नाथाय दासो बिबाजैजों रायजानानै आं दासो बुजि मोनबाय बाजै नोङो आंखौ रायदों मोजाङानो जादों दे नङाबा आङो मालाबाबो बुजिनाय नङामोन खोना आं गावनि लेभेलावनो थाबाय थागौमोन आरो आंनि आइ बिखुनजोआबो आंखौ अनोथ' जेब्ला आं न'आव थांदोंमोन आं थांनायनि सिगां बिखुनजोखौ मा होननानै बुङाखैमोन जोबोद गाज्रि बुंथारदोंमोन नाथाय आंनि बिखुनजोआ आंखौ खेबसेबो जेबो गोरायैनो बुङाखैमोन खालामनि र' आं गेटगांखौ फन आं गावनो सिं जानानै खालामगोन मानो होनबा गोरोन्थिया आंनिसोमोन दानना होदों गेटगां आंनि फनखौ मानो दानना होखो आं सिं जालायनानै हरदों मानो रिसिभ खालामाखै बियो आंखौ मा बियो दाबो गाज्रि मोनमारना दं नामा बे शाला धंसखारि हिन्जावा न'खर सिफायग्रा हिन्जावा आंनोलाय दिनैलाय मानो फन हरलाबायदों खामानि गैया नामा बेहा नांज्लायलायनो फन हरलायबाय खोना आरो जेबो खामानि गैया नालाय बिमानि सायाव बिबाजैनि सायाव आजादि जयै उन्दै जाबाय थादों खोना दिनैलाय मा घन्टानि फन हरदों पापि हिन्जाव शाला धंसखारिया हरबाय था 100 बार हरबाबो 1000 बार हरबाबो 1 लाख बार हरबाबो आं रिसिभ खालामा नोंबायसि हिन्जावजों रायज्लायनो टाइम गैया आंहा नङा बे फाग्लि हिन्जावा मा जामारदों दिनै मा खुगा मानदों नामा बिनियालाय रायज्लायबाबोथ' मोजाङै रायज्लायखाया खालि नांज्लायनाय आरो जोंहानि न'खरनि मानसिफोरखौ रावखौबो नायनो हाखाया आइमोना एथ'ग्रा अनोलै गावनि फिसाजो बायदि अनो थेवब्लाबो मानोदि बुजिया बियो अननायफोरखौनो गोसथोयोमोन नालाय गोसथोनायखाय खावना लाबोबाय आंबो बे खावना लाबोनायानोथ' आंहा बेसेबा गिदिर गोरोन्थि जादों बेफोरबायदि हिन्जावखौनो सोरबा खावना लाबोयो नालाय आरो सोर मोनथिगौ देनाय एसेबां गाज्रि होननानै आंलाय सानदोंमोन सिख्लायाव जा लेबेल मोनो आरो उनाव हामलांगोन होननानै हाबा जाबाथाय गैया लेबेलानो दाबो दङ दाबो जोबनो रोङाखै बुंनो थाङोबाथ' बांद्रायसो जादों खोना लेबेला जोंहा आइमोन बायसि बिखुनजो बरावबो मोननाय नङालै गथ'खौ अनखायो 1000 1002 फैसा होनायखौ बा बेसेबा मेगन साखायो बिमा नालाय बिफा नालाय होआबा गावनि बिमा बिफानो हराबा सोरनो हरनांगौ देनाय उन्दैनिफ्रायनो एसेबां गिदिर गोलाव खालामबाय फरायहोबाय बिसोरनो जुदि आं थाइसेबो फैसा होनो हायाबा फिसाला जाना मा लाब बेफोरबायदि दिनखौ नुनो थाखायसो बिसोरो जोंफोरखौ जोनोम होदों नामा देनाङो बेबो बिहामजोफोरजों बेफोरबायदि खालामजाबासो मोनथिगोन दालाय अबा बुजि मोननो मालायखौलाय अबा बुजि मोननो बेलाय गावखौल' सिनायागौ गावखौल' मोजां मोनो थै लैखोनसारि हिन्जाव शाला धंसखारि हिन्जाव न'खर सिफायग्रा हिन्जाव नोंजों इसेबो रायज्लायनो गोसो गैया आं हारसिंनो मोजां आंनि आइ आफा बिनानावमोनखौ सै मानसिफोरखौ ना आं इसेबो मोजां मोना आङो आंनि आइ आफा आरो बिनानावखौ जोबोद अनखायो नोंनि बायदि असभ्य हिन्जावनि थाखाय आं न'नि मानसिफोरखौ नागारगोन आरो नोङो फैसा हरनाङा होनबानोखि आं हरा नामा आंनि आइ आफानो मिलायना थानांगौब्रा नोंनोबोथ' हरोना आङो आरो नोंनोनो बांसिन हरो आङो थेवब्लाबो मेगन सानायानो खारा गाव गायनो थाइसेबो होआलाफानो आङो आइमोननोल' होबाय थाबासो एसे गाज्रि मोननो समायो दा गाव गायनोबो होयो आइनोबो होयो गाव गायनोसो बांसिन होयो आं होबा गावनि जोनोमगिरि बिमा बिफानो थाइसेबो होनो मोनला होमबा मा खोथा जाखो बेलाय दै आङो एसेबांबो पापि नङालै आरो मानसिया एसेबांबो पापिबो जानाङा पापिस्ट'सो नोङो पापिस्ट'